तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो बरनाय जाफिनलायबाय बे साननैसो मा जादोंथाय एकदमबारे भिउआ थाङा जागासिनो आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुड निउस आरोना आं मोनसे रेप सं लाबोगासिनो बैसागुआव फैगोन आरोना बे रेप सङा नेनानै थाबानो जाबाय एक्साइटेड मानो होनबाथाय नोंथांमोना कमेन्ट खालामगासिनो ना गोबाव दिननिफ्रायनो गोबाङानो बुंदों आरोना बिदि आरो आवगोल जाय आंनि भिडिअखौ आवगोलनिफ्राय जाय नायखायो बिसोरथ' मिथिखायो आङो मोनसे रेप सं लाबोनाय दं आरोना आवगोल रेप खनोमोन होननाथ' मिथिखायो गोबाङानो ओमफ्राय ब्लगार जानायाथ' हाबानि उननिफ्रायसो ब्लगार जादों नालाय ना बेनिखायनो आङो नोंसोरनि डिमान्ड बायदिनो आङो मोनसे रेप सं लाबोनो नागिरदों आरोना बे रेप संनि टाइटेलखौ आं उनाव खोन्थाना होगोन दा खोन्थाथ'वा मानो होनोबाथाय गोबाङानो रेप सं मोजां मोनग्राबो दोङो आरो गोबाङानो ब्लग भिडिअ मोजां मोनग्रा दोङो सोरबा एन्टारटेनमेन्ट भिडिअ मोजां मोनो सोरबा इडुकेसन भिडिअ मोजां मोनो बेफोरबायदिनो गोबां बेलेग मोजां मोनग्रा मानसि दङ आरोना गावबा गाव बेनिखायनो आं नोंसोरनि डिमान्डखौ पुरा खालामनो होननानै रेप संखौ लाबोनोसै आरोना दा सोलिगासिनो माने लिरिक्सआ कमप्लिट जाथ'वाखै आरोना लिरिक्सखौ आं दासो लिरगासिनो ओमफ्राय बैसागुलागै रेकर्ड कमप्लिट जाजोबगोन आरोना लिरिक्सआ बारा गैला आरो 3-4 लाइन्स बेफोरबायदि आरोना दंबावो मानो होनबा नोंथांमोननि अननायावनो आङो इनिफ्राय इसिनि गाखोनो हाबाय आरोना ओमफ्राय आरो आं नोंसोरनि डिमान्डखौ माबोरै पुरा खालामा जानो ओमफ्राय गोबाङानो बुंदों आरोना सरि आं बावगारसोमोन दै आं दाखालि बुंदोंमोन ना आं रिसार्च सोना हरगोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजांनो नायाखै खोमा आं मा बुंदो रिसार्च सोना हर होननानै आं बुंदों कमेन्ट हर होननानै आङो रिसार्च सोना हर बेफोरबायदि कमेन्ट हर होनना बुङाखै आरोना मोजां कमेन्ट हरबाथाय आङो रेन्डमलि कमेन्टखौ पिकआप खालामगोन बे कमेन्टखौ पिकआप खालामनासो जायनि कमेन्टआ माने माबा जागोन आरोना सेलेक्ट जागोन बेनोसो आं रिसार्चखौ सोना हरगोन माने आं गासैनोबो सोना हरगोनबो होनना बुङाखै आरोना आं रिसार्च सोना हरगोनल'सो होनना बुंदोंमोन ओमफ्राय आरो मा कमेन्ट हरनांगौ बेखौ बुङाखैमोन आङो जास्ट नोंथांमोना मोजां कमेन्ट हरबानो जाबाय आरोना आङो रेन्डमलि पिकआप खालामगोन कमेन्टखौ ओमफ्राय बेनि उनाव अट'मेटिकलि हारसिं सेलेक्ट जाखागोन नालाय बेनोसो आङो रिसार्चखौ सोनानै हरगोन आरोना बेबो 21 एप्रिलावसो आं 21 होनदोंमोन ना दाखालि 21 एप्रिलावसो आरोना नोंथांमोना माने सानदोंमोन खोमा आरोना गासैनोबो सोना हरगोन होननानै बेफोरबायदि नङा आंनाव एफा फैसा नोंथांमोननो बेसे 100 जन बिहरबाथाय 100 जन 300 टाकानि रिसार्च सोनाहरबाबो बेसे जागोन नोंथांमोना साननानै नायलाय जिखुनु सानै बा साथाम आरोना आं रेन्डमलि कमेन्टखौ माबा खालामगोन आरोना पिक खालामगोन बेनि उनाव नोंथांमोना मोनगोन आरो रिसार्चखौ मोना ना साननाङा जास्ट कमेन्टल' हरबाय था आरो आंनि चेनेलजों लोगोसे थाबाय थाबानो जाबाय ओइ लोगोफोरा एकदमबारे दैया अखासोदिखौ आं दायो बानायनांगोन आरोना नै एसे सिबिरबायदि प्लास्टिक खाना दोनदों माबाफोर थाया आरोना बेखौ दायोसो बानायनांसिगोन माबोरै बानायनो होनबाथाय बेखौ माने टिंखौ बख'ना लानांगोन आरोना बे टिंखौ बख'नानैसो ओमफ्राय साथिं गाखोनांगोन साथिं गाखोना टिंखौ सायाव होना होबानो रिजिंदोंना रिजिंनि सिङाव ओरै सोना होबानो दैया साथिंसो ओरै फैगोन आरोना नङाबा इखिनियाव रिजिं दोननायफ्रा आगोल गाजोल थुफ्लंनाया बेनिफ्रायसो गदो आरोना बोहैजोबदो बेनिखायनो माबा खालामनानै बेखौ गाखोखानांसिगोन आरो बैसागुआव सफैबायलाय ना लोगोफोर एकदमबारे बे गोरलै बिलाइफोराबो खिलिजोब्बाय आरोना फुरा दंफांफोरा माने कालारफुल जाजोब्बाय आरो मोनसे गुड निउस आंनि हिन्जावनि चेनेलाव आरोना नोंथांमोननि उनाव खोन्थानोसै मा खोथा इयो चेनेल खुलिना आरो बारा गोबाव जायाखै आरोना इमान नोंथांमोना सापर्ट खालामदो माबोरै खोन्थानो नोंथांमोननि सिगाङाव आरोना इमान थाबनो नोंथांमोना जेनेबा मास मोनथाम जाबाय हिन्जावनि चेनेल खुलिनाया ओमफ्राय 4K जाथारसिगोन थाबैनो 4K खालामना होबानो जाबाय आरोना बे लोगोफोरा कटा माने खिथाब जिखौनो सुलायनांसिगोन आरोना गथ'नि ओमफ्राय जे दहाय गुड निउस होनना बुंदोंमोन ना गुड निउसआ मामोनलाय मेथा खोन्थालाय गुड निउस खोन्थालाय आं दानो खोन्थाथ'वा जि सुग्रोनि बाय जि सुखांनायनि उनाव खोन्थानोसै ना ओमफ्राय नै लोगोफोर जाना काला बुन्दियाबो देरबाय आरोना एसे देरबायानो जानो जासिगोन बैसागुफोरलागैथ' जाहैनाय नङा बैसागु बारनानै आगस्ट'फोराव होनांसिगोन बेखौ जानाया माने देरबायानो आरो गोबाव जाबाय दे होमबाबो दाबो गोमोन नङा माने इयो मानसि नुबानो खारो दहायल' सान्दुं दुंदोंमोन आरोना ओमफ्राय नै दा बोथोरा माबोरै जाफिनगोन नायलाय बोथोरा माबोरै जाफिनगोन खालि थाब मुसु बिराद खुसि आरो दिनै मेथाइआ मा बुङो आरो ओमफ्राय जोंहा बखालि सासे लाबोबाय आरोना लोगोफोर बखालिया दा गथ'खौ नारगासिनो फैसा बिराद बुरजा जाबायना ओइ नै बखालिया दे मोजां गथ'खौ नायनोबा दरमाहा जानाय नङा होनदो नोङो बखालिनो सानसेयाव 20 टाका मोनबानो जायो आरो नै मिक्सार मोनजाबानो जायो सानसेयाव मिक्सार 20 टाकानि मोनजाबानो गथ'खौ नारो आरो नै फाथोफोरखौ मोनजासिगोन आरोना लोगोफोर फाथोआ रज'बायानो ओंखारजोबदों आरोना नै हाग्राखौ मा होनोथाय सुगुनमुरिनो थैं जुदि आखाइफोर बौनाय थायो माबा बौनाय थायो होमबाना बेयो बिराद मोजां आरो दै सुगुनमुरिया मानो होनोबा बेखौ एकदमबारे नाफ्लेनानै फोनबाथाय एकदमबारे थैया थाबथाखायो आरोना
बै गय बिफाङा बायसिगोन सारनानै लोगोफोर इमान देरखानाय इमान खस्थ'नो बानायनानै फिथाइबो थायसिगोनमोन बायसिगोन नै दा जाख्ल'जोब्बाय ओमफ्राय लोगोफोरा आरोना माने जोंहाना सनाया बेबिया सप्तासेयानो जासिगोन आरोना एकदमबारे मेगना गाज्रि जाना दं आरो मेगन थाइसेया इदिनो मा होनोथाय गाइखेर हाबनानै एकदमबारे मोदैया बोहैजोब माने नायनोनो हाया माने ना एकदमबारे ओरै मिसिबनानै नायबाथाय ओरै आथा ओरै खालायो माने दे आंना बिराद दुखु नांदों आरोना ओमफ्राय सोरबा बुंदों गाइखेर सोनानै होबाथाय हामफिनो होनना बुंदों आरोना सानदों माने गाइखेर हाबनानैनो मेगना गाज्रि जादों आरो मेगनाव गाइखेर सोना होफिनबालाय माबोरै हामफिननो होननानै ओमफ्राय गुड निउसखौ बुंनोसै आरोना आं लोगोफोर बुंना होदों नोंनो हा बुंदोब्रा नायब्रा लाजि नाङाना माने इनि मैथानि चेनेला नोंसोरनि बाजैनि चेनेल आरोना एबारनिफ्रायथ' आं इखौ बिमासो बुंनांसिगोन बिमासो बुंनांसिगोन इनि चेनेला मनिटाइजेसन जाबाय आरोना एबारनिफ्राय फैसा मोनसिगोन इनि चेनेलाव भिडिअ बानायबाय थाबासो मोनगोन माने भिडिअ बानायबाय थादो फैसा नोंसोर कमेन्ट हरजोबदो भिडिअ बानायना कमेन्ट हर बाजै भिडिअ बानाय होननानै होमबासो भिडिअ बानायगोन नै मालाय नोङो फार्स्ट पेमेन्ट मोनबाथाय मा खालामगोन फार्स्ट पेमेन्ट मोनबा आङो मा खालामगोन दा मारै उनाव मिन्थिसिगोन आरो आं बुंना ना एबार जुदि जोङो बेनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनोना बेनि फार्स्ट पेमेन्ट मोनबाथाय जों न'आव इउज खालामा आरोना बेखौ नोंथांमोनाव नुलाङो उनाव दा गामिनि जिमान गथ'फोर फरायनाय नागिरदोंना उन्दै KG 1 KG 2 बेफोर फरायनाय नागिरदोंना बेफोरनो कलम बहि बेफोरबायदि बायनानै होगोन आरोना नांगौथिखौ जेनेबा जेसेबां हायो इसिनिखौ होगोन आरो गामिनि गथ'फोरनो आरो जोंथ' इमान गोदोर इउटुबारबो नङा जों दा जाफुंहांनायसो दा जास्ट दामि बुस्थु बेफोरखौ बायना होनो गोसोबाबो जोङो दा आखाइयाव गोसो जायो आरोना बायना होनो थाखाय दा जोंनि न'आवनो गैया जों दा गुबुननो माबोरै होनो आरोना बेसो खोथाया मेना फैसा थाबा होगौमोन ना सना होना होआमोन दा जों दुखिया जाबाय ओमफ्राय होनो दा जों जानो गैया ना होमबाबो जोङो फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाथाय जोङो गावनि थाखाय इउज खालामा आरोना बेखौ जोङो बेफोर गथ'फोरनो होगोन आरोना जाहाथे बिसोरनि फरायनाया मोजां जायो आरो सोरनाबा प्रब्लेमबो थायो नालाय ना बायना हास्लाबनो हाया सोरनाबा न'खराव साब्रै साबा गाहाम गथ' दोङो गामियावनो आरोना जेसेबां गथ'फोर दोङो बिसोरनो कलम बहि राननानै होजोबगोन होनना सानदों आरोना एसे एनै हेल्प खालामनो हाबाथाय माने गोसोखौ गोजोननाय मोनो नालाय ना लोगोफोर आरो नोंसोर थगायदों होनना साना आं रिसार्ज सोना हरगोन होननायखौ थगायदों होनना सानदों आं रिसार्जखौ सोनानै हरगोन साथाम मानसिनो सोना हरगोन जास्ट नोंसोर कमेन्टल' खालामबानो जाबाय मोजां कमेन्ट खालाम आंनाव रिसार्ज सोना हर आदा बेफोरबायदि कमेन्ट नङा नाइस कंग्रेचुलेसन बेफोरबायदि माने गोबां कमेन्ट थायो नालाय ना मोजां बेफोरबायदि कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना रिसार्जखौ मोनगोन थाबैनो मोनगोन बारा गोबाव गैया एप्रिलनि 21 मोनगोन आरोना नोंथांमोना रिसार्जखौ आं सोना हरगोन डेफिनेटलि आं हायाबाबो हाजिरा मावनाबाबो सोना हरगोन नोंसोरनो आङो खोथा होबाथाय बे खोथा होनायखौ आं कमप्लिट खालामथारो आरोना मालाय बायदि थगायना थाया आङो सोना होगोन नालाय जेरैबाबो माने एडजास्ट खालामनाबाबो आं नोंथांमोननो सोना होगोन आरोना मैथा थगायजानो जों मालाबा थगायाना आरो बाजैनि चेनेलखौ 4K खालामना होदो थाबैनो ओमफ्राय मनिटाइजेसनथ' जाबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोना मोजां भिडिअ नुबाय थासिगोन आरो जोंना सनाना फेस्टिभेला थाबैनो फैगासिनो प्रजेक्टआव मावगासिनो जास्ट स्क्रिप्टआ कमप्लिट जासिगोन आरोना जास्ट ओमफ्राय दा साननैसोनि गेजेरावनो शुटिंआ सोलिसिगोन ओमफ्राय बैसागु बायनाय लोगो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ आपल'ड खालामना होगोन आरो नोंथांमोना नायनो एक्साइटेडबा पार्ट 1आ जेसेबां अनसायदो पार्ट 2आव बिसिनि अनसायबानो जाबाय आरोना नोंथांमोननि सापर्टल'सो नांगौ मा नांबावगौ आं दिनै भिडिअआव बेसिम इनफरमेसनखौल' होनो होनना फैदोंमोन आरोना दानाबा नोंथांमोना आरो माथो गोबाव खालामबाय थानो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आरोना दानाबा बेफोरबायदिनो अनबाय था नोंथांमोना लाभ इउ बाय लोगोफोर नाय नोंसोरनि बायदिया दिनै मेकआप खालामदो आरोना खुसि जादों मेगना गोजा फुनायदोंमोन दा ओमफ्राय नै गोरोन्नायाव सेस बगास्रोम जाजोबदों आरोना नै मादि खारगोन गो बगास्रोमा मैथा बगास्रोमनि मुलि फुनबाथाय हामगोन आरो नै बे मबाइलानो मोन आरोना लोगोफोर जों फार्स्ट स्टार्टिं खालामनाय इउटुब स्टार्टिं खालामनाय फार्स्ट मबाइला बेनो आरोना ओमफ्राय रगोलजों ओमफ्राय नै नुदुनानै इखौ माने खाथामनासो लादो आरोना इयो गुगाजोब्बाय माने दै